दिनै गुवाहाटी नोगोरमानि पान्जाबारियाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआ रुपाथि मायथाइ फालिदों। मख'जाथावदि 1998 मायथाइनि 9 नभेम्बर एबा दिनैनि सानावनो बै समनि हादरगिरि के.आर. नारायणन बिथाङा बेखेवनानै होनाय सा-सानजा भारतनि हारिमुनि मिरु श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआ 1998 मायथाइनि 9 नभेम्बराव गायसनजेननायनिफ्राय दिनै 24 बोसोर बारनानै 25 बोसोराव आगान होबाय। दिनै गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै श्रीमन्त शंकरदेव हादरनाङारि जुथुमसालियाव खुंनाय रुपाथि मायथाइ फोरबोआव गाहाय आलासि महरै नुजाथियो हादरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथांजों लोगोसे हादरसानि गुबुन गुबुन मन्थ्रि आरो मानगोनां सुबुंफ्राबो नुजाथियो। श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि दिनैहाय गोथार दिन 9 नभेम्बर कलाक्षेत्रआ 1998 मायथाइनि 9 नभेम्बराव जोनोम मोनदोंमोन। फैयै फैयै दिनै 24 बोसोर बारबाय आरो 25 बोसोराव आगान होबाय। बेखायनो दुलाराय आसामनि रायजो राजा आरो हारिमु सिबियारि बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै दिनैहाय फुंनिफ्रायनो गाजा गोमजायै जों बे सिलभार जुबलिखौ खुंफुंनाय स्टार्ट जाबाय। बे सिलभार जुबलिया बोसोरसे बिभिन्न बायदि मैया हाबाफारिजों जोङो जोबलांनायनि मोनसे हाबाफारि लादों। बिनि गेजेराव दिनैहाय बेलासिनि 4 बाजियाव आसामनि मुंदांखा महरगिरि श्री ननि बरफुजारिनि बिथांनि रेट्रस्पेक्टिभ बिथांनि जिउआव जेसेबांनाखि छबि आखिदों बा सोरजिथाय हाबाफोर दङ बेखौ जोङो रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंनो होननानै ललित कला भवननि आर्ट गेलारियावबो एक्जिबिसन खुंफुंनाय जादों। बेजों लोगोसे गोबां समाव गोबां हाबाफारि लालांगोन। बोसोर जरा एखनबा सेमिनार जागोन, वार्कशप जागोन, बायदिसिना हाबाफारि जागोन। गुवाहाटीनिफ्राय मितु बर'नि रिपर्ट, समनि रादाब।